गंसे फिसा गामि दंमोन। बे गामियाव सिमा मुंनि सासे आइजो थायोमोन। बे आइजोआ धोन सम्पथिनि लुबैसुलिमोन। बियो जेब्लायबो माहाजोन जानो लुगैबाय थायोमोन। फारसेथिं बिनि फिसाय रमेशआ जोबोद मावथि आरो सैथोजों सोलिग्रा सासे सुबुंमोन। दिनैबो फोथाराव गोबां खामानि मावनांबाय। अखा हायैनि थाखायनो देग्लायबो आबादा मोजां जाखांबोनो हायाखिसै। बोसोरफ्रोमबो बेनोल' बाथ्राया नोंना। गोबां बोसोरनिफ्रायनो खस्थ' खालामनानै आबाद मावबोबाय। बोरो नोंनि न'आव माथो मुवा बेसाद जेबोआनो गैया? देग्लाय जायाखै, फैगौआव मोजां जालायगोन ना? फैगौखौ नेनानैनो दिन थांनोसै नोंहा। थां मन मोननानै न' नायहै, मालाय जेनिबो आंखाल गैया। बेयो इसोरनि माया गेलेनायसो सिमा। जोंनाव जेसे दं बेजोंनो जों खुसि थानो नांगौ, गोजोननांगौ। आंथ' माब्लाबाबो नोंखौ ओंखाम रानहोफेराखैना। हाया आं बेल'जों गोजोनना थानो। आंनो जोबनो गैयै सना रुफा धोन दौलत नांथारगौ। अखानायै सिमाया माबा नागिरनानै हाग्रा फारसे थाबायलांबाय थायो। थाबायलांबाय थानाय समावनो बियो सासे साधुखौ लोगो मोनो। फिसा, नों बे हाग्रा गेजेराव मा नागिरदों? बाबा, आं बै नुहुरनाय गामिनि। आंनो जोबनो गैयै धोन सम्पथि नांगौ। बेनिखायनो आं नोंखौ नागिरनानै बेयाव फैदों। हागोन ना बाबा नों आंनो राहा होनो? हागोन, नाथाय नों आंनि बुंनाय बाथ्राखौ मानिनो नांगोन। मा बाथ्रा बाबा? नों जेब्ला लासै लासैनो नोंनि हास्थायनायखौ मोनफुंगोन, अब्लानो नों थाद'नो नांगोन। मानोना नोंनि हास्थायनाया नांनायनि सिमा बारलाङोब्ला नों गासैखौबो खोमानानै लानो गोनां जागोन। बाबा, नोंथाङा जिंगासिनो नाङा। आं नोंथांनि बुंनायखौ मानिगोन। साननै सानथामसो उनाव रमेशआ सिमानि देहायाव सना रुफाजों बुंफबनायखौ नुनानै सिमानियाव सोङो। सिमा, नों बे सना रुफाफोरखौ बहानिफ्राय मोनखो? आं जेरैखि लाबोआ नोंनो मानो नांगौ? सिगाङाव आं नोंखौ बेबायदि सना रुफा गाननाय नुफेराखैमोन। बेनिखायनो आं नोंनियाव सोंदों। बेफोर गासिबो आंनिनो सनाजोब। मानोना दिनैनिफ्राय आं आंनि गासै हास्थायनायखौ मोनफुंजोबनो हासिगोन। बिब्दिनो सिमाया सानफा एफा सना रुफा आरो गावनि गोनांथि जानाय मुवा बेसादफोरखौ लाबोनो हमो। बिसिनि बेबायदि सिमा गैयै मुवा बेसाद लाबोनायखौ नुनानै रमेशआ बादा होयो। जाबाय, जों जोंनि रायजो जानायाव गोनांथि जानाय गासै मुवा बेसादफोरखौ सुफुंनो हाबाय। बेथ' जागायजेननायसो। दा आं गामिनिनो माहाजोनसिन आइजो जानो हास्थायो। आरो बियो बुंनायल' बाथ्रा नङा। आं बेखौ मावनानै दिन्थिथारगोन। बेबायदि बांद्राय लुगैनायानो सानसे नोंखौ फोजोबस्रांगोन। नों सिरि सिरिल' था आरो नायलांबाय था आं मा खालामनो हायो। अखानायै फिन सिमाया हाग्रा फारसे साधुखौ लोगो हमनो थाखाय ओंखारलाङो। बाबा, बाबा। मा जाखो फिसा?
बाबा, आं दा गामिनिनो माहाजोनसिन आइजो जानो हास्थायो। नों जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय। आंनि बुंनाय बाथ्राखौ नों मानियाखिसै। आंखौ निमाहा होदो बाबा। आं नोंनि बुंनाय बाथ्राखौ फालिनो हायाखिसै। आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन फिसा। नोंनि हास्थायनाया सिमा बारलाङोब्ला नों गासैखौबो खोमानानै लानो नांगोन। दा नोंनि सिमा गैयै हास्थायनायनि थाखायनो नों नोंनि साजाखौ मोनसिगोन। सिमाया गावनि गोरोन्थि मावनायखौ बुजिनानै गाबनो हमो। आं जोबोर गिदिर गोरोन्थि मावबाय। आंनि सिमा गैयै हास्थायनायनि थाखायनो आं आंनि साजाखौ मोननांबाय। हामबाय दे सिमा। नों नोंनि गोरोन्थि मावनायखौ हमदां हाबायब्ला फै जों सैथोयै दावगालांफिनदिनि। आं दासो बुजिनानै मोनबायदि बांद्राय लुगैनाया फोजोबस्रांनाय लाबोयो। जों जा एसे दं बेजोंनो गोरोबनो नांगौ। गोजोननायानो गुबै धोन।